देग्लाय 61 माने लोखि फुजा खाम मा होनो मेला बेखौ जोङो 9 थारिखनिफ्राय जागायजेननानै बै 15 अक्ट'बरसिम जोङो खुंफुंगोन आरो लोगोसे जोङो बेवहाय बायदिसिना माबा लाबोदों मिना बाजार लाबोदों ओमफ्राय सार्कास लाबोदों आरो बेजों लोगोसे आरो जोंहा मा होनो बर'नि भिडिअ फिल्मफोर देखायनाय जाहैगोन आरो बेजों लोगोसे आरो जोंहा बे फुजाखौ मोजाङै खुंफुंनो थाखाय जोङो जाहाथे खाथि खालायाव जोंहा जौ जुवा जाया बेखौ जोङो गोख्रोङैनो बेखौ माबा खालामनाय जादों माने स्ट्रिक्ट खालामनाय जादों दा आरो लोगोसे जोंहा मा होनो बे मेलायाव जाहाथे साफ्रोमबो जोंहा बे मेलाखौ मोजाङै खुंफुंलांनो हायो बेखौ जोङो बे लोखि फुजा कमिटि जानानै बयखौबो हांख्रायनाय जायो आरो बेनो बे खेथ्रआव जोंहा बे जोङो साइडआव जों सुबिदाखौ होखाजोबखाबाय साइकेलनि थाखाय स्टेन्ड दङ आरो जोंहा माबा दङ मटर साइकेलनि दङ आरो जायखिजाया बे फर हुइलनि थाखायबो जों आलादा आलादा खालामनाय जादों बे सिस्टेमेटिक जोंहा सेर लामायाव खालामनाय जाखादों जोंहा बिदि माबाया माने 9 थारिखनिफ्राय जोङो 15 अक्ट'बरसिम जोङो खुंनो थांखि लानाय जादों बेनो 7 दिन औ बे नंगौ जों बेखौ बुजियो दा बेनिखायनो जोङो गोदो आगोलाव मा होनो जोङो 12 दिन 15 दिन खुङोमोन दा बेखौ जोङो खान्दा खालामनाय जाहैबाय दानि जोङो देग्लाय 7 सानल' खुंदों बेखौ नोजोर बोनानैनो जोङो बेखौ जोङो समखौ माबादों माने खमायदों जाहाथे जोंनि बे फरायनायनि आबहावाया मोजाङै थायो दा बिनि थाखायनो जोङो देग्लाय खमायदों आरो बिदिनो मोजाङै जों खुंफुंलांनो नाजागोन ओंखारनाय लामाया जोंहा सिगांनि खोलाथिंजाय मोनसे गेट दं बे ओंखारनाय जागोन आरो हाबनाया बै जोंहा मा होनो साहा साइडआव मोनसे दङ बे मोननै जाबा बे मोननैजों आरोखि मोनसे ओंखारनाय आरो मोनसे हाबनाय बेवहाय मा दाउ खेला साउन्ड खेला बेफोरबायदि थानाय मा थागोन बेखौनो जोंनि कमिटिनिफ्रायनो स्ट्रंलि अबजेक्सन मानो होनबा जोंहा बेफोर थायोब्ला जोंहा बे समाजनि थाखाय गाज्रि जायो आरो बेखौ जोङो सान्थिखौ लाखिनो थाखायनो जोङो बेफोर दाउ खेला जुवा खेला आरो जौ लोंनाय बेखौ टटेलि जों स्टप खालामदों सुबिदायाथ' जोंहा होखाजोबखाबाय जेनेबा जोंहा गारि भारा दोननो थाखाय जों पार्किंखौ बानाय जाखाबाय आरो जोंहा जाहाथे जे मा होनो जेबो दावराव दावसि जानो हाया बिनि थाखाय जोंहा माखासे पुलिं टेस्ट दङ बेजों लोगोसे जोंहा मा दङ पुलिसबो जोंहा रायज्लायखाजोबखाबाय बेखौ जोङो बे हिसाबै जों सान्थिखौ लाखिनो हागोन जों सानदों आरो बेहाय जोंहा मोननै जोङो मोनसे मुरथि लोखि मुरथि दङ मोनसे आरो मोनसे जोंहा ब्रह्म आवथि होनानै जोङो बेखौ खुंफुंबाय थायो आरो अखन्द आवथि होनाय जायो बे मोजाङैनो जायो आरो लोब लोब फैयो बेबायदि आरोखि जोंनि बे फैगौ लोखि फुजा खाम मेलाया जाहाथे मोजाङै जाफुंलाङो आरो बेखौ जाफुंनो थाखाय आङो दा रायजो राजाफोरखौ बयखौबो हेफाजाब होनो थाखाय आं खावलायनाय थाबाय आरो लोगोसे आङो नैबेहाय बाहागो लाफैनाय जोंनि बे रादाब बुथुमगिरिफोरनि थाखाय आंनि बे लोखि फुजा कमिटि जानानै आङो थोजासे साबायखर बावहरबाय